नि न'खराव ओरैबायदि दर नारियो माबायो ओरैबायदि दर गाहां गाहां सानैजों नारथाबायनानै सानसेखालिथ' बिसोरो मा खालामगौमोनथाय दरा गायोमोनब्ला ओरैबायदि दर नारथानानै बिसोरो गावसोरखौ बासायनानै लादों आरोखि मा खालामगौमोन बियो बुथारगौमोन ना रेप खालामनानै गालांगौमोन। गिबियावनो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। जेन जानो हागौ लोगोफोर नोंथांमोना बे समावहाय मोनथिखाबाय आं दायो मा भिडिअ लानानै फैदों बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेलखौ नायनानै एसेब्लाबो हमदांनो हाबाय जानो हागौ लोगोसे नङा होमब्ला लोगोफोर सासे दुथां सुबुङाहाय गुबुननि न'खराव थांनानै दर नारहैनानैहाय गाज्रि सोमोन्दो बा देहायारि सोमोन्दो बेफोरबायदि खालामनायनि जाथायखौहाय बेरखांदों। जियानो जा थारैनो बिथाङा सासे हिन्जाव माहारिनि थानाय न'आवहाय दर नारखांनानै बिथाङा मा खालामहैखो गाज्रि सोमोन्दो खालामहैखो ना बुथारहैखो ना बिथांखौहाय रेप खालामखो बेफोरबायदि जाथाया सोंखारिनाय जादों। जियानो जा लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं नोंथांमोननि सेरावहाय दिन्थिलांनाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय थारैनो बिथां बे सुबुङाहाय मा खामानिखौ मावनानै गालांखो आरोना लोगोफोर। हर गेजेर जाबाथाय बिसिनि न'खराव ओरैबायदि दर नारियो माबायो ओरैबायदि दर गाहां गाहां सानैजों नारथाबायनानै सानसेखालिथ' बिसोरो मा खालामगौमोनथाय दरा गायोमोनब्ला ओरैबायदि दर नारथानानै बिसोरो गावसोरखौ बासायनानै लादों आरोखि मा खालामगौमोन बियो बुथारगौमोन ना रेप खालामनानै गालांगौमोन। लाबोनो नागिरदों आरोना बे भिडिअखौ नायखांनानै बयबो एन्सार हर जे मा खालामनांगौ बे मानसिखौ। माने बेयो ओरैबायदि जोंहानि मादैमोननि न'खराव आरो मादै आरो मादैनि फिसाजो सानैल' न'खराव थायो। हौवाफोर दङ फिसाला सानै बाहेरायाव खामानि मावहैजोबो। ओमफ्राय दा बिसोरखौ ना बे सानै गैयिनिफ्रायनो बिसोरखौ ओरैबायदि उफुद्रुग खालामनानै जाबोगासिनो बे हौवाया। हर गेजेर जाबाथाय बिसिनि न'खराव ओरैबायदि दर नारियो माबायो ओरैबायदि दर गाहां गाहां सानैजों नारथाबायनानै सानसेखालिथ' बिसोरो मा खालामगौमोनथाय दरा गायोमोनब्ला ओरैबायदि दर नारथानानै बिसोरो गावसोरखौ बासायनानै लादों आरोखि मा खालामगौमोन बियो बुथारगौमोन ना रेप खालामनानै गालांगौमोन। बिमा फिसा सानैखौ बिसोरो रुम मोनसेयावनो थाखायोमोन मादैमोना बिमा फिसा बिसोरखौ ओरैबायदि दर बिदि खालामनानै हायाखिसै जोबाबो माबाबो बिसोरो नारथानानै गावसोरखौ बासायनो हाबाय। दा बेनि उनावहायनो बे मानसिखौ पुलिस केस होनाय जाखादों। पुलिस थानायावबो लेंहरखादों बेखौ थेवब्लाबो गाव सिमान जादोंमोन नामा बियो सिमान जानानै लाखादों गावखौनो होननानै आरो पुलिसनियाव जेनेबा बिदि खालामनो नांला माला होननानै पुलिसा थानायाव लेंहरनानै जेनेबा ओरैनो मिलायहोनानै हगार हरफिनबाय आरो गामि लाइनिखा नालाय। ओमफ्राय दे जेबो खालामनाय नंला नंदोंमोन। दाना बिनि उनावबोथ' बियो ओरैबायदि उफुद्रुग खालामबावगासिनो आरोबाव ओरैबायदि उफुद्रुग खालामो। ओमफ्राय दाथ' बिदि उफुद्रुग खालामबाय नालाय पुलिस थानायाव लेंहरबाबोथ' बे गिग्राखा नंखाया बेना अनेक पुलिस केस दंखायोनो मानसियानो गुन्दाखा जाहैबाय मानसिया। ओमफ्राय दा रायजो राजानोबो होबाय आरो रायजो राजायाबो खनसे मिटिं खालामखांखाबायना रायजो राजाया मिटिं खालामखांखाबाय थेवब्लाबो बे गिग्रा नङा आरो जाबाय स्रि थायो बेबायदिनो मिटिं खालामो जेबो खालामलायाना रावबो बिदिनो हगारफिनो आरो बेबायदिनो बियो खालामफिनबाय थायो आरोखि ना। दानाथ' बयबो एसेथ' बालांगोन ना नंगौना नङा बे मानसियाबा नंगौना नङा होननायाव थायो नालाय बिदिबो बुंबायबो न'खरनि मानसिफ्राबो सोरबाया बुंदों जेन'बा बे मानसिया नंमारा बेबा सोरमार सबुत गैया मा खालामनो हानो मानो बेफोरबायदिबो खोथा फैबायना। ओमफ्रायथ' बेबायदि नालाय दे सबुत नांगौबा होननानै सिसि केमेरा लागायखोमानानै दोनबायमोन जोंहा मादैमोनहा। दा बे सिसि केमेरायावनो बिनि गासैबो गाज्रि आखुवा रेकर्ड जानानै थाबाय आरोखि ना। बे केमेराखौ नायनो रोङाखैमोन आरोखि चेक खालामनो रोङाखैमोन। नै दाखालिसो मैयासो मोनायावसो चेक खालामदों जोंहा फंबाया मबाइलावसो नालाय चेक खालामना नायनांगौआ नायनो रोङाखैमोन आरोखि ना। दा नायनानै नुबाय बिनि आखलखौ दा नायदो। रायजो राजा नोंथांमोन बे मानसिखौ मा खालामनांगौ एथ' लोखि सारा मानसि जेनेबा मा खालामनांगौ बेबायदि मानसिखौ एसे लासिंसिं लाजिनो रोङाखिसै बियो। आयौ दे रेप खालामनानै बुथारनानै गालाङोब्ला मा खालामगोन। दाथ' सबुत मोनबाय नै बेनो मानसिया बयबोथ' बेखौ माबा मोनसे खालामनांगोन ना। भिडिअखौ नायग्रोदो जोबजासे आरो मा खालामनांगौ दे बयबो खोन्था जेरावखि मोना बेखौ हमनानै दोन आरोखि ना। बे बारग'वा बहा बारग'नो नोंलाय साला बारग'वा बियो।
तो लोगोफोर बेनोमोन भिडिअआ निस्सय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंमोन थारैनो मोनथिखाबाय जाथाया मा जालांखो आरो मा खारननि थाखाय बेफोरबायदि जालांखो नङा होमब्ला लोगोफोर तो बेनि गेजेराव आरो आं बांद्राय बुंनानै जेन भिडिअखौ फोलावबावगोन होननानै सानाखै नोंथांमोननि सेराव आं रिकुवेस्ट खालामो बे मोनसे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लाबोनायाव आंनि माबाफोर गेना गोरोन्थि जादोंब्ला आङो बयनिबो सेराव निमाहा बिबाय बेजोंनो नोंथांमोना बे मोनसे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलावहाय गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो जोबथारनायावहाय बे खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना होदो जाहाथे बेफोरबायदिनो गोदान भिडिअ होयोब्ला गिबि नोंथांमोननियावहाय नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय